हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअआ जाहैबाय स्टुडेन्टफोरनि गोनांथिखौ नायनानै बानायनाय जादों। बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों अनलाइन नट्स होदों। दा बेयो जाहैबाय क्लास 9 नि ससियेल साइन्सनि बड' मिडियाम आरो बेखौ नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोसावना होनो नागिरदों। दा बेखौ सिगाङावबो बेनि एबा ससियेल साइन्स साबजेक्टनि 9, 10 बेफोरनि गासैखौबो होखांखाजोब्बायमोन। अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव नैबेहाय लाबोनाय जाहैबाय मा गोदान जिहेथु सिस्टेमा सोलायबाय। जिहेथु जोंना मा टेक्सुअल कुइसन बेनि अनगायैबो जोंना गेजेरनिफ्राय एबा एडिशनेल कुइसन बानायनानै गोबांथार जोंना नट्सफोर होनाय जायो बा कुइसनफोर जोंना एग्जामाव फैयो एमसिकिउफोर जेराव 45 आरो 45 मार्क्सआनो एमसिकिउ जायो। दा बेनि थाखाय जेसेबांनाखि कुइसन फैथाव दङ अबजेक्टिभनि एबा एमसिकिउनि दा बेफोरखौबो खेबसेनो नट्सआव सोफाखानाय जादों। दा टेक्सुअल कुइसनखौबो मोनसेबो गारलांखानाय जायाखै। दा बेनिफ्रायनो नोंथांमोननो गोदानै नैबेखौ भिडिअ खालामफिननाय जादों। सिगांनि भिडिअफोराव खालि टेक्सुअल कुइसननिल' नट्स दङमोन। दा बेखायनो नोंथांमोना नैबेहाय जायफ्रा क्लास 9आव फरायो नोंथांमोना बेखौ लानो हानाय जागोन। आरो बेयाव मारै फरायनांगौ मारै लानांगौ नोंथांमोननि थाखाय आङो बेखौ सुबिदा खालामनो थाखाय मोनसे पेजआवनो मोननै पेज खालामना होदों। जिहेतु एमबिआ खम जायो आरो नोंथांमोना बे पिडिएफ फाइल लिंक मोनगोन। बे पिडिएफ फाइलजों डाउनलड खालामनायाव एमबि खमबा थाब जायो एबा बयबो डाउनलड खालामनो हानाय जायो। बेखायनो सुबिदा बायदियै मोनसे पेजआवनो मोननै सोना होनाय जादों। जेबो नङा, सिनायै जोबोद मोजाङै सिनायो दग' बे जाहैबाय नोंथांमोना जुदि बेयाव पेज मोनसेयाव नैबे सिगांनि पेज बे पेज ओमफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट पेज बेयाव जोङो थांनांगोन। बे पेज आरो नैबे पेज दा बिदि थांनांगोन जोङो। बेनिफ्राय आरोबाव जोङो मोनसेया जाहैबाय नेक्स्टआव दावखोदोलाय नै दावखोयोबा जोङो मोनलायबाय मा एबाराव नैबे लेफ्ट साइडनिफ्राय जोङो बे पेज आरो बे पेजाव जों थांनांगोन। होमबानो जागोन, जेबो नङा। बे पेज मोनसेनिखौ लेफ्टनिफ्राय राइटसिम फरायलांबानो जाबाय आरो होमबानो जाबाय। आरो नाम्बारबो दंखायो, नाम्बारखौ नोंथांमोना नायबानो मिलायखागोन। दा मोनसे खोथाया जाहैबाय टेक्सुअल कुइसना जोंना फारि जालांबाय थायो। नाथाय नैबेहाय टेक्सुअल कुइसन आरो एडिशनेल कुइसन बेयो खेबसेनो मिक्स जानाबो दङ। दा बेखौ जेबो नङा, कुइसनखौ नायनानै लाबानो जाबाय। अभारअल मोनसेबो बिजाबाव नायनांगौ गोदान टेक्सुअल कुइसननि अनगायै गोदानै नागिरबावनांगौ, एमसिकिउ नागिरबावनांगौ नोंथांमोना गोनांथि जानाय नङा। बेयाव लायोबा मोनथिजोबखागोन, गावबागाव फरायनानै नायबानो आन्दाज मोनगोन। दा बेनोमोन। दा जायफ्रा 9आव नङा नोंथांमोना शेयार खालामनानै हो। 10नि नोंथांमोना गोनांथि जागोन, 10निखौबो मोनजोबगोन। आरो बेयो फार्स्ट हिस्ट्रिनि चेप्टार 1, हिस्ट्रि पार्टनि चेप्टार 1 ओमफ्राय बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय थागोन। नोंथांमोना नेनानै था, गोदानै मोनलांबाय थागोन गासैखौबो। जायफ्रा स्टुडेन्ट नङा शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफ्रा मोनहैनो हानाय जायो। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।